Hello guys, welcome back to my channel. Good morning. दिनै आङो बल खेलायाव थांनो नागिरदों रामफल बिलावहाय GPFC टीमजोंहाय GPFC नि गारियाव गाखोनानै थांफागोन आं दिनै खेला नायनो लुबैदों जोबोरनो दा आङो सिखारनानै फ्रेश जानानै क्लाबाव थांनोसै क्लाबनि गारिजों गाखोनानै थांफानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय रेडि जाबाय न'निफ्राय ओंखारलांनोसै क्लाबआव खाथियावनोखा गारिया फैबाय ओमफ्रायहाय गारियाव गाखोनोसै थांनोसै नायनोसै दिनैनि खेला माबोरै जायो दाखालिथ' फुरा धामाका जादोंमोन वेस्ट बेंगलाव जानाया दिनै आसामावनो जागोन बारा गोजान नङा खाथियावनो आं GPFC नि टीमजों गाखोनानै थांफागोन दिनैहाय नायनि माबोरै जायो खेलाया जोंना टीमा गासिबो ओंखाम जाखांजोब्बाय बिसोरबो रेडि जाबाय आंबो रेडि जाबाय न'आव ओंखाम जाबाय थांनोसै आरोखि दा रेडि जाजोब्बाय नामा बयबो जायै लोङैनो जायगा थाया आरो কি খবর দা আজ কাসম ফটো দেখলাম বাহ আরে না ओंखामफोरा माबोरै संखोब्रा जादों बिराद गोथाव बिराद जाब्रैदों मानसिफोरा होसिगोन बिसोरो जोंनिया दिनै आब्रा नायनि आखाइ नायनो मा जादों नै आब्राना दिनैहाय आखाइया मोनायावहाय गेलेनो गोसो जादोंमोन बेस्रा जानाय नंला दिनै Finally मोनफैबाय रामफल बिल selamat ya selamat wow sob dikit wow फुटबल टीम आरो जोंनि साखाथिनि भुटान रायजो गंगार रायजोनिफ्रायसो फैगोन बिथांमोनहा गंगार गेलेग्राफ्रासो फैगोन मोजांथ' फिला जोबोरनो खेलाया दिनै स्टार्टखानो एसे लेट जादों जोंबो लेट सफैखाबाय 1 घन्टासोआ होमब्लाबो फिल्डनि भिउखौ नोंथांमोना बेनिफ्राय नायनो हागोन आरोखि एसे जोबोर समायना आं मोनसे बिल्डिं गोजौआव गाखोदों ओमफ्राय फिल्डनि भिउखौ नायगासिनो दं आरोखि जोंनि टीमा थिग बे गाहायावनो दं ओमफ्राय आं हारसिं गोजौआव गाखोदों आरोखि दा सासे लोगो लिंहरदों आङो बिनिफ्राय नायनाय जायो ना गाहायनिफ्राय नायनाय जायो नायनोसै आरोखि मा स्कुलाव फरायलै बाबु नोंसोर मा स्कुलाव फरायो रामफल बिलावहाय मा नाम नोंना मा नाम नोंना नोंनालाय बाबु हा जिमि बसुमतारी नोंना बाबु स्कुलाव फैयाखै नोङो स्कुलाव फैयाखै मानो हा हाबा मायाव हाबो हा गामियावहाय हाबो रामफल बिलनि फरायसाफोरा
दा जोंनि बे फोथारनि गेजेराव मोननैबो टीमनि गेलेगिरि बिथांमोनखौ जों बरायनानै लाबोबाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दा जोंहा हाबाफारि हिसाबै दङ जोंनि आलासि सिनायथि होनायावहाय एसे थालांदों दा बेखौ आङो प्रेसिडेन्टनि पारमिसनै आं सिनायथि होनो सानदों बे समाव आङो सिनायथि होनो सानदों गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनायखौ नाजावनाय खावलायनाय जाबाय आरो बिथाङानो सासे डनार जोंनि बे गेमनि रानार्स आपनि प्राइज मानिखौ बिथाङानो बानदों 25,000 रांखौ बिथाङानो जोंनिसिम डनेट खालामदों बिथांनिसिम साबायखर जासिबाय दा बे समाव आङो सिनायथि होनो सिगांदों मिथुन बसुमतारी TCLCC भाइस चेयारमेन जुमदुवार कन्स्टिटुवेन्सि बिटिआर बिथां मिथुन बसुमतारीखौबो आङो गावनि सिनायथि जोबोद जोबोद साबायखर थाबाय प्रेसिडेन्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' समाज मिस्टार बिजल कुमार बसुमतारी सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभा मिसेस राजश्री बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि आबो जोंनि प्लेयार्सफोरखौ फिल्डआव लानानै थांदों बे समाव दहाय फोसावखानाय बायदि जोंनि मोनगोनां गाहाय आलासि सारखौ बिलुन बे बेलुनखौ जोंहा जोंनिनो गाहाय आलासि बिटिआरनि मानगोनां मोनसे दावबायसा बर' सारा गावनि गोथार आखाइजों उरायहोगोन बेजों लोगो लोगोनो जोंहा मोनसे शान्तिनि थाखाय गोजोननि थाखाय फारौ उरायहोनाय हाबाफारिखौ जोङो फारि फारियै मख'खानाय आलासि बिथांमोनहा खेबसेयैनो उरायहोनाय जागोन दा आङो बे समाव फारौखौ बे समाव आङो प्लेयारफोरजों मोनसे कंग्रेचुलेसन लानायनि थाखाय आलासि बिथांमोनखौ दा बे समाव आङो फारौखौ मोनसे कृपेश दैमारि प्रेसिडेन्ट KDCFसु सारनो आं फारौखौ गथायनो खावलायबाय आरो मोनसे समनाथ नार्जारि बिथांनोबो आरो लोगोसेयैनो मिसेस हिराबाई नार्जारि मेडाम बिथांनोबो फारौखौ गथायनो आं खावलायबाय आरो मिसेस सोमदोन मुसाहारि बिथांनोबो आरो मिसेस शीला बसुमतारी एक्स आरबिसि NDP आरो नित्यरन्जन ब्रह्म सार बिजल कुमार बसुमतारी सार आरो मिसेस राजश्री बसुमतारी दा बे समाव आङो जोंनि कनकेश्वर नार्जारि मेमरियेल फुटबल ट्रफिनि बे बिलुनखौ उरायहोनो थाखाय जोंनि गाहाय आलासि सार दावबायसा बर'खौ आं बे समाव खावलायनाय जाबाय लोगो लोगोनो जोंहा फारौ उराय जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब
यमुना गंगा उच्चल जलधितरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे Thank you. Thoma. Rihon. Rihon nomor bilang kok. Ngai bang saya. Boleh. Ramam, cukup. Ada picit wala ko. Langkah sudah. Deh. Gojo hornakman. Lawan. Follow kan. Di sana. Lawan. Follow kan. Jengsan. Sini jaga. Boleh.
Giring, kan. Di mana naik? Nah, hukli. Hei. Ibu nung mana? Bungu kemana ya? Ganjar Agung Pradesh mau segol cina habai, otak cuman ini juga harus segol cuman jangan habai. Kau ini nazar ini kita jam di tengah bawah cuma gol saja cina habai. Niol. Malala. Hey. Oh, 7 number. Odia. Advance. Yelang dah dia kata dah aku bola Rihul. Mari lo kalam. Mana be? Tuna ise. Udah dah. Baik. Pas deh. Mari dong, saya bisa kumlah. Back. Rihul back. वहाँ पे जाएगा लक्ष्मण Sudah lihat mak. Shooting range mana shooting je. Buruk bangda kadang ini beda. Bangda sampai ठंडा nggak? Cuy, position orang baik juga. Race be mana? Sekarang benar nanggu pak. Last time, salah, first time je, madam. Race be mana? Ball ko passing होना है ना नुसे race mana? Sani dong, hurdu. Buat. Sok
समाय हाबना थायो जोबोलै रावबो थालाङा मानसिफ्रानो फार्स्ट अपेनिं बे अपेनिंनि गेलेनाय बादायलायनाया फार्स्ट जानानै थांबाय JBFC 1 आरो भुटान गेलेनाय 1 बादायलायनायाव मोननैबो टीमा ड्र मोननैबो हानजाया समान समान बा से गल सोलायनानै समान समान जानानै थांबाय दा बे समाव आं मोनसे खावलायनानै दोनखानो सानदों जे रामपुरबिल कालसारेल सेन्टारनिफ्राय जे सिनियर मोसागिरि बिथांमोना दंफैयो दा बे समाव आङो बिथांमोनखौ नैबे जोंनि जे हाफ पास साब जानायनि उनाव गावसोरनि जे सिनियर आर्टिस्टफोरनि मोसानाय बे मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायनानै दोनखाबाय सेकेन्ड हाफनि बादायनाय बे जागायबाय माखासे गोजान बिल हाबना खारसनबा नायनानै रिक्सा थाबायसिङै स्टप बक्सआवहाय जाति जानानै बादायनाय जादों खारनो हाया मानसिया माबा मोनसे जियो मुलाबो हाबै हाबनायालाय खारनो हालालै थावजालो आइमा ओइ Dimana? Belum tak. नों बैयाव थां सानसुनबा होसिगोन बे खिन्थु बेलावनो थादों है मोनसे मानसिंलालै boleh ya देखो गावनि मेगनजोंनो बेजों लोगोसे दिनैनि मेटचा बेयावनो जोबनानै थांबाय JBFC 1 आरो भुटानाबो 1 ड्र'आवहाय दा पेनाल्टि किक जासिगोन पेनाल्टि किकनि उनावसो रिजाल्टखौ मिथिसिगोन सोर देरहागोन डाइरेक्ट पेनाल्टि ओरैबायदि जोङो मोनफ्रोमबो खेलायाव गोसोआ सायख'नाय दिनैनि बे बादायलायनायाव साबसिन गेलेनानै नायगिरिफोरनि गोसोखौ बोनो हानाय एबा सेलेक्सन